बिथांखौ जों सानदोंमोन मान होदोंमोन आं बिजेपिखौ सोंखारिया दै मानो होनब्ला बिजेपिनि दाय गैया बिथांनि जितु खामानि मावनाय अशोक सिंहाल बिथांनि खामानि मावनाया एकदम नायलाय मा अबस्था दिनै लामा दाथा दालांनि अबस्था गैया दिनै जों फैबाय फैनोनो हाया सोरबा जुदि आइजोआ बेमार जायोबा सोरबा न'खरनि बेमार जायोबा लामायावनो जिउ जोबलांगोन बेबायदि नोंथांमोननि समस्तिनि जितु एमएलए मन्त्रि अशोक सिंहाल बिथाङा अब्ला नोंथांमोननि समस्तियाव जेबो खामानि मावनानै होमारनो गैया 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 एकदम गैया लाथिख'थार आरो लोगोसे बांसिन जोंनि बर'खौनो टारगेट खालामो सुबिदा जाबानो जोबै बिसायख'थि समाव एसे गोदै गोदै बिसायख'थि जोबबाथाय जेबो मावला बेयो दुखुनांथाव बाथ्रा जोंनिबो सानैसो लिडार दं बिथांमोनखौबो आं गुरै खावलायनाय थाबाय जों जुदि दायो खौसेथि जायाब्लाना जों मालाबाबो जानो हाया जिहेतु 80 बोसोर जाबाय दिनै ढेकियाजुलि समस्तिया 1947निफ्राय दिनै सासेबो बर' बिजाथि जानो हायाखै देग्लाय जुदि जों जानो हायोब्ला जिहेतु बर'आ फार्स्ट मेजरिटि लोगोसे जोंनि जितुनिखि बिथांखौ जों सानदोंमोन मान होदोंमोन आं बिजेपिखौ सोंखारिया दै मानो होनब्ला बिजेपिनि दाय गैया बिथांनि जितु खामानि मावनाय अशोक सिंहाल बिथांनि खामानि मावनाया एकदम नायलाय मा अबस्था दिनै लामा दाथा दालांनि अबस्था गैया दिनै जों फैबाय फैनोनो हाया सोरबा जुदि आइजोआ बेमार जायोबा सोरबा न'खरनि बेमार जायोबा लामायावनो जिउ जोबलांगोन बेबायदि कन्डिसनाव दङ थ' बेखौ सानदो जोंनि इसिबां मोजां गामि दं मोजां मिथिंगायारि गामि दिनै बेफोरबायदि गामियाबो दिनै बहुद बेक जिथुनिखि दुखु मोनो गाबनो ओंखारो मालाब्ला बे बुस्थुआ जानो नाङा बेखायनो जों मानसिया जुदि जों खौसेथि जायाबा जों मालाबाबो जानो हानाय नङा आरो देग्लायथ' गोबां सुजुग दं सुलुर दं आसा खालामो रायजो राजा नोंथांमोन ढेकियाजुलिनि बियाबनि जानानै बयखौबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे बयबो बेबायदिनो हेफाजाब होगोन होननानै जोङो आसा खालामदों देरहायनायखौथ' मा बुंनो रायजोआनो राजा नङा दालाय माबायदि अनसायनाय मोनदों बर्थमानथ' थिगानो दा सम फैथों लासै समजों मिथिगोन रायजोफोरा जुदि गोसो जायोब्ला औ नंगौ जोंनो लकेल बिजाथि बर' बिजाथि नांगौ होनना सानोब्ला रायजो राजाफोरा जुदि अननाय सिबिबा निस्सय जों बेयाव आरामसे देरहानो हानायनि माबा दं नोंथांनि फेक्टरा सोरजों जागोन आंनि फेक्टराथ' जितु नुदों बिजेपि होननानै आं बुंला अशोक सिंहाल बिथाङाथ' जाखाया हयथ' कंग्रेसजों जानो हागौ मानो होनब्ला कंग्रेसआबो गोबां प्रसार सालायदों नाथाय थेवबो मानो होनब्ला जोंना जाबाय जाय फैया मानो मानोना जोंना सोरबा दाथा जोंना बिपिएफआ सरकार थागोन बा बोसोर थागोन आरो लोगोसे जोंनाथ' मिथिखायो हाग्रामा सार जिथु आइडिअलजि सिस्टेम बिथांमोना स्ट्रेट फरवार्ड मानसि जिहेतु फुरा सारा बुहुमावनो बिथाङा दायो फेमास जिहेतु बेबायदि जोंनि बर'आ जों टाइगार होनना बुङो बिथांखौ थ' जोंनिबो आइडिअलजि बिथांनि जिथुनिखि साननाय हनाय बर'निबा नाना जाति नाना रोखोमनि जातिफोरखौ जाय असमियानो जा आदिबासियानो जा बेंगलियानो जा गरखायानो जा मुस्लिमानो जा जिखुनु माने हिन्दी भाषायानो जा बयखौबो लानानै सोलिनायनि बिथांनि साननायाव दङ आरो आसा खालामो फैगौ बिसायख'थि जिथुनिखि जानो गोनां फैथों हाइकमान्डआ जुदि लुगैयोब्ला माबा मोनसे जागोन बे रायजो राजानि सायाव हगारना जाबाय रायजो राजाया लुगैबा माबा मोनसे जागोन आंनि नाजाजोंल' जाया अशोक सिंहालजों फाइट नांनो थाखाय नोंथाङा रेडि जानानै दंखायो बेथ' उनाव सम जाबा बुंनोसै बे प्रयजन जाथ'वाखै दायो हांगोथोनिखौ नाजागासिनो बिपिएफनि जानानै जिथुनिखि सेरफांगुरिनि गामि मा बुंनो जोबोर दुखुनांथाव बाथ्रा दिनैनि डेटआवहाय जिथुनिखि जोंनि बर' सेरफांगुरि होननानै नङा ढेकियाजुलिनि सानिफ्राय गोबां दङ बर' गामि फ्राय जियानोखि जों 70,000निबो बांसिन सुबुं अनजिमा दं बेबायदि जायगायावहाय दासिमबो जिथुनिखि डेभेलपमेन्टआथ' गैथारा लाथिख' आरो लोगोसे जिथुनिखि जोङो 30 बोसोर बेक जाना दं जिथुनिखि दानि मुगायावहा जों नामावल'सो 5G दिनै बेयाव नेटवर्क गैया मबाइलावहाय लामा गैया दालां गैया हस्पिटाल गैया लोगोसे जोंनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोना दायो बेखार जाना दं ग्रेजुवेसन खालामनाय सोरबा MA खालामनाय सोरबा MSc खालामनाय गोबां इउनिभारसिटियाव फरायनानै दङ दिनै अल आसामावहाय जोंहा जुदि STआ जुदि 15% रिजार्भ मोनब्ला दिनै जोंनि मानसिफोरा मानोथो गैया बेखायनो आङो मोनसे गुरै खावलायनाय थाबाय जिहेतु जों जाबाय लाइमोन जों लाइमोन हिसाबै बयबो ज' जानांगोन सांग्रां जानांगोन बेखौ जों बयबो नाजानांगोन जोंहा नंगौ जों बर' बिमानि माबाजों जोनोम जानाय नाथाय जोंहा फार्स्ट सिनायथियानो जाबाय 1942 सनावहाय इंराजजों जोंहा आयं बोराइ जों 4th जेनेरेसन नोंथांमोना निश्चय नामखौ मिथिगोन लेरेरा कसारिनि आङो माने आंनि आयं बोराइ जायो आरो थ' बिथाङानो जुदि जोंनि ढेकियाजुलि समस्तियावहा गुलिजों गावजानानै थैनि माबा बाहायनानै दायो बिथाङानो जुदि नाजादोंब्ला
जोंलाय मानो हाया जोंथ' दानि 5Gनि नङा दालाय थ' बेखायनो आंनिया गुरै खावलाया जों जुदि बयबो खौसेथि जायोब्ला जाय जिखि आफादाव थाया मानो फै जों बयबो ज' जानानै गोदान मुगा गोदान माबाजों टेक्न'लजिजों लोगोसे गोदान खामानिजों लोगोसे गोदान साननाय हनायजों लोगोसे जाहाथे बयबो खौसेथियै आगबारिनि बेवहा जाहाथे बयबो जोंखौ हेफाजाब होगोन होननानै आङो गुरै खावलायनाय थाबाय रायजो राजानिसिम गोजोन्थों